दा पंकजलानि मोनफैबाय र' फैगोन ना माया गेटआबो खावसे खेंनाय खावसे खेंनाय थांगोन र' ने गारि फिसाजो जय हिन्द खुलुमबाय दा बे समाव टिहु शिव मन्दिराव हाबा जाखांनाय उननिफ्रायनो जों सानैजों मन्दिराव थांनो बेनिफ्राय जोङो नगावनि शिव मन्दिराव थांनो नाजाबाय दंमोन समखौनो मिलायहोनो हायाखै बेनिफ्राय दाथ' सावन मास मोनफैबाय सावन मासनि सोमोन्दै एसे रायलायगोन मेमनियाव सोंगोन बेनिफ्राय नै मेगन सिगाङावनो ट्राकनि उनजों गंसे कारा हाबना लाफैदो बा माबायदि जादो उनाव हाबना लाफैदो थांबाय बे गावनिनो भुल ना दा बेनिफ्राय सावन मास आं सावन मासनि बागै एसेबां जेबो मोनथियामोन बेनिफ्राय जों जेब्ला बाहेरायाव थायो सावन मासाव जोंनि लोगोफोरा जाय हिन्दी वाला जाय हिन्दी रायज्लायो लोगोफोरा सावन मासखौ बेदर ना दाउदैबो दाङा बेनिफ्राय आं सोलोंनो मोनदों गुबुन जायगायाव थायै थायै बेनिफ्राय बेफोरनि बागै आंना बिसिया आं सानो आरो जोबोर मोजां मोनथियो खोमा मानो होनोब्ला बेयो गोबां भगबान फुजियो दा आं सावन मासनि सोमोन्दै सावन मासाव गोबां मानसियानो ना बेदर जाया दिनैनि दिनाव गोबां सोलायनायखौ नुनो मोनो जोङो जोंनि बर'फोराबो गोबां मानियो दिनैनि दिनाव सावन मासाव ना बेदर जाया आंनि लोगोफोरबो दङ दाख्लैबावै आं जेब्ला रायज्लायदोंमोन भैरबखुन्द थांनिथ' होननानै ओइ सावन मास फैबायलै ना बेदर जाया माबायदि बेरायहैनो ओमफ्राय आं बुदजोनो जागोनथ' जेबो नङा मा ना बेदर नांलायगौ बेरायनायावलाय मासनि सोमोन्दै आं एसे मोनथिनो लुबैदों एसेबां फुजा खालामो सावन मासखौ सावन मासआ माने बिराद मोजां होननानै मानिबोदों आरो गोदोनिफ्रायनो ओमफ्राय सावन मासनि दिनै जुलाइनि दिनै 19 खालार आरो 19 खालाराव दिनै 1 तारिख गोलैबाय 1 खालार गोलैबाय सावन मासनि बेनिफ्रायनो माने गोबां मानसिफोरानो जोंनि असमाव थानाय बा बाहेरायाव थानाय मानसिफोराबो माने सावन मासाव ना बेदर जायालासिनो माने फालिगोन आरो दिनैफ्राय माने न'खरनि मोजांनि थाखाय गावनि मोजांनि थाखाय माने बिदिहाय निरामिस जानानै ना बेदर सामब्राम जेबो जायालासिनो माने फालिनायखौ जों नुनो मोनबोदों आरो बेखायनो उन्दैनिफ्राय नुनो मोनबोदों नालाय जोंबो माने फालिबोयै दिनैसिम जोंबो देरबोलायबायना माने फलखौ मोननाय बायदि मोनदों आरो जेरै नै दा सावन मासाव जेसेबां समबार गोलैयो हिदिना ब्रत लाखिगोन हिनजावफ्रा ब्रत माने फुजा फाथाल होगोन जेबो ओंखाम दै जायालासिनो फुजा खालामगोन ओमफ्राय माने न'खरनि सान्ति बा बिसि फिसायनि सान्ति बा गथ' गथायनि सान्ति बा गोसोनि साननायखौ जाफुङो होननानै माने फोथायबोदों आरो बेखायनो माने सावन मासखौ माने फालियो आरो माने जोंनियावथ' बुहुत खम फालियो खिन्थु गुबुनावथ' बिराद फालियो आरो आं नुबोखाबाय आंनि लोगोफोरा बिराद फालियो आरो ओंखायनो जोंबो दा भगबानखौनो फोथायनानै इसोरखौनो फोथायनानै जोंबो फैबाय आरो मन्दिराव आगोलनिफ्रायनो बे सावन मासखौ फालिबोदों समबार बिदि न'निफ्रायनो फोरोंबोनाय नालाय फालिनायखौ माने मिरामिस माबायो जाखायो नालाय बिदिहाय ओमफ्राय आंहा इजिसिन जायो आरो गुबुननि थाखाय गोरा जानो हानाय मास मोनसे बेदर मोनजायाबाथाय बिदि आंहाथ' आरो जाखाया नालाय आं माने जेबो प्रब्लेम मोना आरो थानो हाखायो नुदों मालाय माबायदि आङो बरमा कलेजाव फरायनाय समाव फैनायानो बेनिफ्राय आं दिनैसो हाबबाय बेवहाय बेसेबा गोबाव जाबाय हाबा जाखांनानै फेमिलि मन्दिराव थांनांगो मोजां भगबानखौ खुलुमनांगौ होननानै गावनो बुंबाय थाबाय बेनिफ्राय जों समखौनो होनो हायाखै आसरित आरो ओमफ्राय नगाव हाबा जानायनिफ्रायनो जों नगावखौ सानैबो नाम लाबाय थादोंमोन नगाव थांथारनांगौ जों होनना दासिमबो जों सम होनो हायाखै नाजानांगोन जोङो नगावसिम थांनो जों दा मन्दिरनिफ्राय ओंखारबोबाय टिहुनिफ्राय बे जाबाय आदा पंकजमोननि न' मोनथारसिगोन बेनिफ्राय पबित्र आदानि न'आ बेवहाय कामेस्वर आदानि न'आ बेवहाय बेनिफ्राय नाय बेफोरो जोंनियाथ' बेनिफ्राय 25 किल'मिटार गोजानाव मुसलपुर बरबरि बागानपारा बेफोराव माने बिसिनि दैया थाखायोमोन ओमफ्राय लाङि ना ओरैबायदि ना मोनोमोन माने बे नेसनेल हाइवे जों नांजाबनाय बेनिफ्राय दिनै नायदो मा अबस्था बे जायगायाव मेथ'खा दोल आरो नानिल' माबामोन बेफोराव दिनै नाया बबाव माइया बबाव आसरित मोनदों आरो आङो टिहुआवबो आदा पंकजमोननि एरियायावबो आदा पबित्रमोननि एरियायावबो माने माइ गैया नाय फुख्रि आसरित साननो थानाय माने बेफोर दोल गोजा मेथ'खा ओरै लाङि साजोबो आसरित आरो
जों बिराद गिदिर गिदिर माने दंफां बानायनांगोन माने गायनानै जों दंफां गिदिर गिदिर बानायनांगोन जोंनियाव दा हाग्रा गोजा दंफाङा फिसा फिसा देरफुनाय गोजा दंफां गिदिर जेरावबो गैला मेन नेसनेल लामायावबो दंफां गिदिर मोजाङै नुनो मोना जों दा खस्थ' खालामनानै दंफां गायथारनांगोन गावबा गावनो गायनांगोन दंफाङाथ' हारसिं फैनानै जाफैया अब्ला जों बेफोरखौसो दा नोजोर होनांगोन आरो सरकाराव थानायमोनब्ला बेफोरखौसो मावगौमोन आं फार्स्टआवनो बेफोरखौसो खामानिखौ मावगौमोन आं जाम दंफां आर्मि केम्पफोराव जाम दंफां गायो जोङो जाम दंफांफोरखौनो मोनला आर्मि केम्पफोराव नायनांगौ जाम दंफांफोरा बेसेबा गिदिर गिदिर आरो गायबायानो थायो साया सायख्लुम जाजोबो जों बानायनांगोन गामिफोरावबो अबस्था गैया आदा पंकस्तानाव साहा लोंहैनोसै थांनानै बाबा गारि फिसाजो ए हाबालै हाबद्राया थांनो ओंखारलाय नायनि मानसि गैगोना गैया इसा सोर दङ मादैया थाखायो बाजैया थाखायो बाजैया नाहरबायानो आदा पंकजनि बाजैया गारि दङ दे मालाय महिन्द्र XUV मालाय आदानि गारिया फैना खालामना फैदो र' ओइ मानसि गैना गैया मानसि गैना गैया मानसि दंना गैया न'आवलाय सोर दङ सोर गैया अनजालि दङ आं खोन्थाखाया दस नोंसानाव फैबा आं नोंसानाव फैबा मालाबाबो खोन्थाखाया आं खोन्थाखायाना खैनाखौ लाना फैदों नोंसानाव दिनै आंनो जल्दि जल्दि ब्रेडआ गुदुं खालामना जाहोहर ओंखाम उखैबाय आं नै ब्रेडखौ गुदुं खालामना जाहोहर आंनो नाने